खुलुमबाय बेयो बड'लेण्ड नेंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायगोनां संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबाव दङ कमलाकान्त मोसाहारिनि उदां लाइजामनि बमाया बयखौबो सोमोनांहोदों गिबि मन्थ्रिनि थाखाय गनायजाथाव होनना रिपुन बराया गावखौ दाबि खालामदों रकिबुल हुसैना आजमलनि हेंथायै होनाय केसखौ बोखांना लाबाय भारतआ बुहुमनाङै कर'ना गाग्लोबनाय हादरफोरनि नैथि फारिलाइयाव महाराष्ट्र कर'नाजों गाग्लोबजाना बाक्सानि सासे लाइमोननि जिउ खहा मानासाव आरोबाव मानै गान्दा लाबोदों बे बोसोराव बावखुंग्रि फोरबोआ खुंजागोन कभिड-19 नि सायाव WHO नि सांग्रांथि बिबुं फरायसुलिफोरजों आथोनारि सोमोन्दोनि थाखाय सासे मौलाना हमजाबाय इजिप्टआव 3000 बोसोरनि गोजाम सनानि गोमोथाव नोगोर अक्षय कुमारा कर'नानिफ्राय उदां जाबाय ससियेल मिडियायाव वाहिदानि मोनसे सावगारि भाइरेल दानिया आबुं रादाब बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मोसाहारिया समबारखालि उदां लाइजामनि गेजेरजों आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'नि सायाव माखासे अजद होनाय आरो उदां सोंथि खालामनाया बर' हारिनि गेजेराव दुंहाव सोमजिहोदों आरो सोमोनांहोदों कमलाकान्त मोसाहारिया गावनि टुइटार एकाउन्टआव बे उदां लाइजामखौ फोसावदों मुख होनो गोनांदि कमलाकान्त मोसाहारिया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'खौ थांखिनानै बर' थुनलाइ आफादनि रांखान्थियारि बाजेटजों लोगोसे आफादा लानाय माखासे मावथांखिफोरनि सायाव गोबांथार सोंथि खालामनानै गासै गांगु बिलाइनि उदां लाइजाम लिरदों मुसाहारिया गावनि बे लाइजामखौ बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबिसिन लाइजाम बमा होननानै मुं होदों आरो ससियेल मिडियायावबो फोसावदों बबेखानि कमलाकान्त मोसाहारिया गांगु बिलाइनि उदां लाइजामनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ आरो आथिखालनि दैदेनगिरिफोरनि सायाव उदां सोंथि खालामना माखासे अजद होनायफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों मुख'नो गोनांदि कमलाकान्त मोसाहारिया उदां सोंथिनि सायाव तरेन बर' आरो बर' थुनलाइ आफादा मा फिननाय होयो बेखौ समाजो खिन्थासिगोन आसामनि गिबि मन्थ्रि मासिनि थाखाय गावनो गोरोबथाव आरो गनायजाथाव होननानै फिन खनसेबाव दाबि खालामदों आसाम प्रदेश कंग्रेसनि कमिटि आफादगिरि रिपुन बराया मुख'नो गोनांदि महाजोतनिफ्राय गिबि मन्थ्रि मासिनि थाखाय गावनि मुं सिखांनायनि बागै रिपुन बराया समबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि गिबि मन्थ्रिनि थाखाय मुङा मानो ओंखारा जानो आं कंग्रेस दोलोनि आफादगिरि महरै थांनाय 5 बोसोराव दोलोखौ दैदेनबोदों बेनिखायनो आंनि मुङा गिबि मन्थ्रिनि मासिनि थाखाय सिखांदों आरो आं गनायजाथावना नङिबो नङा होननानै रिपुन बराया दाबि खालामदों मुख'नो गोनांदि बेनि सिगांबो रिपुन बराया गावखौनो गिबि मन्थ्रि मासिनि थाखाय गनायजाथावना होननानै गोबां खेब दाबि खालामदों बबेखानि बे खेबाव कंग्रेसनि दैदेननायाव महाजोतआ बिजेपिखौ दिसपुरनि गादिनिफ्राय बोख्लायनानै आसामाव गोग्गो आरो समान जौगाखांनायनि सोरखार दागोन होननानैबो रिपुन बराया गोख्रों फोथायनाय लादों आरो दाबि खालामदों कंग्रेसनि बारग' मन्थ्रि आरो आथिखालनि सामुगुरिनि एमएलए रकिबुल हुसैना AIUDFनि गाहाय मौलाना बद्रुद्दिन आजमलनि हेंथायै होनाय केसखौ बोखांना लाफिनबाय बबेखानि मोनसे समाव आजमलजों एना एनि बोराबलायनाय दंमोन नाथाय बे एना एनि बोराबलायनाया गैलिया बेनिखायनो आजमलनि हेंथायै थिसननाय केसखौ बोखांना लाफिनबाय होननानै रकिबुल हुसैना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों मुख'नो गोनांदि रकिबुल हुसैना 2018 मायथाइयाव AIUDFनि गाहाय बद्रुद्दिन आजमलनि हेंथायै नगाव बिजिरसालियाव मान हानि केस थिसनदोंमोन आजमलनि केसखौ बोखांना लाफिननानै रकिबुल हुसैना खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामनानै बुंदोंदि बे खेबाव कंग्रेस AIUDF दैदेननाय महाजोतआ आसामाव सोरखार दागोना रोखा आरो महाजोतआ सोरखार दानायनि उनावनो आसामनि रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि बागै खामानि मावगोन भारत हादराव कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाया फिन गिख्रंथाव महर लादों सावस्रि बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला समबारखालि 24 घन्टानि गेजेरावनो हादरनाङै 1,68,900निबो बांसिन सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों बेजों लोगोसेनो भारतआ बुहुमनाङै कर'ना भाइरास गाग्लोबजानाय हादरफोरनि फारिलाइयाव नैथि जायगा लादों मुख'नो गोनांदि भारतआव कर'ना गाग्लोबनायनि हारआ ब्राजिलखौ उनफिनना हादरनां फारिलाइनि नैथियाव दावखोनाय भारतआ दासिम कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंफोरनि बिबाङा 1,30,00,000निबो गोजौआव बेजों लोगोसे आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंनि सानखोआ 2,20,893 सिम बांबाय रिपर्टनि बादिब्ला आसामाव कर'नानि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय बेरामिफ्राबो 1,118 सिम बांबाय
महाराष्ट्र गिख्रंथाव करोना भाइरासनि गाग्लोबनायाव बाक्सा जिल्लानि सासे लाइमोननि जिउ खहा जादों होनना खौरां मोननो हादों। महाराष्ट्र करोना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि साखाथि भालागुरिनि सुरेन दासनि फिसाज्ला सत्येन्द्र दास 32 बोसोर होनना सिनायथिदों। रिपर्टनि बादिब्ला सत्येन्द्र दासआ महाराष्ट्रनि मोनसे कम्पानियाव खामानि मावहैयोमोन। बे दुखुनांथाव खौरांखौ सुरेन दासजों लोगोसे महाराष्ट्रआव खामानि मावहैनाय भालागुरि गामिनिनो मिन्टु दासआ खौरां हरदों। मिन्टु दासआ फोरमायथिनाय बादिब्ला सत्येन्द्र दासआ थांनाय सप्तानिफ्रायनो करोना भाइरासजों गाग्लोबजाना जब्रायाव गोलैना दंमोन। बबेखानि सत्येन्द्र दासनि गोथै सह'खौ महाराष्ट्रनि देहा फाहामसालियावनो लाखिनानै सावनायनि लाहार फाहार खालामदोंमोन होननानै मिथिना मोन्दों। बड'लेण्डनि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव आरोबाव मानै गान्दा लाबोदों। दिनै पबित्रा वाइल्ड लाइफ सेंचुरीनिफ्राय मानै गान्दाखौ लाबोनानै मानास नेशनेल पार्कआव हगारफैदों। बेजों लोगोसे बे समाव मानास नेशनेल पार्कआव 49 गान्दा जाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला पबित्रानिफ्राय मानासआव लाबोनाय मानै गान्दाया बैसोगोरा। मुख'नो गोनांदि बेनि सिगां सुनिबारखालिसो काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय दै बानायाव बोखांनो हानाय माथाम गान्दा फिसाखौ लाबोनानै मानासआव हगारफैदों। मुख'नो गोनांदि थांनाय 4 बोसोराव मानास नेशनेल पार्कआव सुरां सिखारिफोरा मासेबो गान्दा गावथारनायनि रिपर्ट गैया। बेनिखायनो बे समाव मानासआव गान्दानि बिबाङा बांगासिनो दं। थांनाय बोसोराव करोनानि थाखाय होनाय लकडाउननि जाहोनाव क'क्राझारनि हरिनागुरिनि बावखुंग्रि हाजोआव खुंफुंग्रा बावखुंग्रि फोरबोखौ खुंफुंनाय जायाखैमोन। बे बोसोराव बावखुंग्रि हाजो गाखोग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। बे फोरबोखौ बोहैथि दाननि 14 आरो 15 एप्रिलाव थामहिनबा सैत्रनि जोबथा आरो बैसागुनि 1 खालाराव खुंफुंनो थागथियारि खालामनाय जादों। फोरबोनि हाबाफारि बायदियै गिबि सानाव दं फिरफिला बिरहोनाय, बिमा बावखुंग्रिखौ मान बावनाय, बावखुंग्रि हारिमुआरि मुसुखा बेखेवनाय, पेराग्लाइडिं दिन्थिफुंनाय, दाउखिबारिनिफ्राय बावखुंग्रिसिम गोखा गोखै जानाय आरो हारिमु दिन्थिफुंनाय। नैथि सान एबा 15 एप्रिलाव दं रंजालि बैसागु फोरबोनि थाखाय आरज गाबनाय, उन्दै गिदिर बोर होनाय लानायजों लोगोसे रंजालि बैसागुखौ बरायनाय, बिफां गायनाय हाबाफारि आरो जोबथारनायाव मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनाय। गोसो होनो गोनां बाथ्रा दि बे बाराव कभिड-19नि गासै प्रट'कलखौ मानिना आरो फेग्रा मुवा बाहायनो मोननाय नङा होनना बावखुंग्रि खुंफुंग्रा आफादनि गाहाय लिंथुमग्रा सन्जय नार्जारि आरो प्रतिभा बर' बिथांमोना फोरमायदों। मुलुगनां सावस्रि आफादनि बिबानगिरिफ्रा सांग्रांथि खालामनायनि उनावबो मुलुगनि गोबां सोरखारि राहा थासेयावबो करोनाजों गाग्लोबजानाया गोख्रोङैनो बांगासिनो दं। बेल' नङा, थासारिया दायो खैफोदनि लामायाव सफैबाय। WHOआ बुंदों दि फैबाय थानाय सप्तासिमहालागै मुलुगाव भाइरासजों थैनायनि सुबुं अनजिमाया गोबाङैनो बांनो हागौ। WHOनि कभिड-19 रेसपन्स टीमनि टेकनिकेल बिफाननि गाहाय मारिया वान कारखेवाया समबारखालि मोनसे सावरायनायनि गेजेरजों बे सांग्रांथिखौ खालामो। बियो बुंबावदों दि गासै मुलुगनाङैनो भाइरासजों गाग्लोबजानाय गोदान अनजिमाया गोबाङैनो बांबाय, जायनि थाखाय बिबानगिरिफोरनि साननो गोनाङा बांदों। बिथाङा बुंबावो, दायो जों खैफोदनि लामायाव आरो गाग्लोबजानाया गोख्रैनो बांबोगासिनो। रिपर्टनि बादिब्ला मारियाया बुङो, थांनाय सप्तायावनो सा 44 लाख गोदानै भाइरासजों गाग्लोबजानाया नुजाथिदों आरो दायो बे थासारिया जायखौ 16 दाननि उनावबो साननानै नायाखैमोन, नाथाय दायो जों बेनि फारसे राहा लाबाय। थांनाय सप्तायाव मुलुगनाङैनो करोनानि थासारिया 9% बाङो आरो थैनायनि अनजिमाया 5% बांदों। दायो मुलुगनाङैनो करोना भाइरासजों गाग्लोबजानाय अनजिमाया बांनानै सा 13.58 करोड़ बारबाय आरो बेनिनो सा 29.3 लाख जिउ खोमानांबाय। पाकिस्ताननि चुबे पान्जाब चकवाल जिल्लानि डग फुलारी गामि मस्जिदनि माद्रासा फोरोंगिरि थामहिनबा मौलानाया थांनाय बोसोरथाम बोसोरब्रैसो सिगांनिफ्रायनो उन्दै बैसोनि फरायसुलिफोरजों आथोनारि सोमोन्दो लाखिबोदों। दायो बे मौलानाया हमजाबाय। मिथिनानै मोननाय बादिब्ला मौलानानिनो सासे लोगोआ बेखौ हमजाहोदों, जाय मौलानानि आथोनारि गेलेनाय समाव भिडिअ बानायोमोन। बिनि फोरमायनाय बादिब्ला मौलानाया 4 माद्रासा फरायसुलिफोरजों आथोनारि सोमोन्दो लाखियोमोन, जाय 6 निफ्राय 9 बोसोर बैसोनि। दायो मौलानानि बिब्दि आखुनि थाखाय मौलानाजों लोगोसे भिडिअ'मेनखौबो चकवाल पुलिसा हमबाय। दायो बे गथ'फोरनि DNA टेस्टनि थाखाय फरेनसिक लेबआव दैथायहरबाय, लोगोसेनो भिडिअ'खौबो पुलिसफ्रा बोखांबाय। इजिप्टनि मिस्र लकजार गोजाम नोगोराव बालाहामानि सिङाव सनानि गोजाम नोगोरनि गिबि भिडिअ'आ ओंखारदों। बे नोगोरखौ मिस्रनि गेजेराव दासिमनि बांसिन गिदिर गोजाम नोगोर होननानै सावरायलायगासिनो। गोबां बोसोर बारलांनायनि उनावबो बे भिडिअ'आव ओंखारनाय गोजाम नोगोरखौ जोबोर समायना नुयो, जेरै मैयाहाय बानायनाय। आरो बे गोजाम नोगोरखौ मिस्रनि गोजाम पम्पी होननानैबो बुंलायगासिनो। लकजार नोगोरनि बालाहामायाव खमैबो 3400 बोसोरनि बे गोजाम नोगोर संदानना दिहुननायखौ सिनायजाथाव आर्किअलजिस्ट डाक्टर जही हावासआ थांनाय सप्तायाव फोसावो। दायो बे सनानि नोगोरनि गिबि भिडिअ'आ मुलुगाव नुजाबाय। गोबां एक्सपार्टफोरनि बुंनाय बायदिब्ला मिस्रनि बे नोगोरखौ 1922 मायथाइयाव
टुटानखामन मुकाबरेखौ संदानना दिहुननायनि उनावहाय बांसिन गिदिर संदानथाय होननानै बुङो। खमैबो 7 दानसिमलागै जावनायनि उनावहाय बे नोगोरखौ मोननाय जायो। बे गोजाम नोगोराव दायो सरासनस्रा सुबुंफोरखौ हाबनो होथ'नाय जायाखै। बेनि गेजेरजों इउट्युबनि एनएसजिटिनि बिथोनगिरिफ्रा बे गोजाम नोगोरनि आबुं भिडिअ'खौ थियारि खालामो आरो बे भिडिअ'आ बिथांमोननि एक्सक्लुसिभ आरो दासिमनि नुफेरि फुटेज होननानै बुङो। बलिउड एक्टर अक्षय कुमारआ 4 एप्रिलाव मोनसे पस्ट शेयार खालामनानै गावनि COVID-19 नि रिपर्टआ पजिटिभ फैनायखौ फोरमायो। बेनि थाखाय बिथाङा गासै प्रट'कलखौ मानिनानै सोलिदों, लोगोसे गासै मेडिकेलनि गोनांथिखौ सुफुंदों होननानै फोरमायो। लोगोसेनो जायफोर गावनि सोमोन्दोआव फैदोंमोन बिथांमोनखौ कर'ना टेस्ट खालामनो खावलायदों। दायो अक्षय कुमारआ कर'नानिफ्राय उदां जानानै न'आव फैफिनबाय। खौरांखौ बिसि टंकिल खान्नाया ससियेल मिडियायाव फोरमायदों। अक्षय कुमारनि बे खौरांखौ मोननानै बलिउडनि माखासे एक्टरफोर आरो अनसायगिरिफोरा गोजोननाय फोरमायदों। इं 1957 मायथाइयाव ओंखारनाय प्यासा सावथुनाव गुलाबीनि आखु लानायनि गेजेरजों बलिउडआव आगान होनाय वाहिदा रेहमाननि मोनसे सावगारिया दायो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। जाय सावगारियाव वाहिदाया गावनि फिसाजो काक्षी रेखीजों लैथोआव सानस्रिदों। बे सावगारिखौ काक्षीया गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव होदोंमोन। 83 बोसोर बैसोनि वाहिदाया राफोद देहा लानानै फिसाजो काक्षी आन्डामान निकबार द्वीपआव सानस्रिनाय सावगारिया गावनि अनसायगिरिफोरनि गोसोखौ जोबोरैनो बोनो हादों। बिथांनि बुरै बैसोआवबो बिब्दि सानस्रिनो हानाय राफोदथिखौ नुनानै अनसायगिरिफोरा सोमोदों आरो गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।